चलो तुम लोग पानी लेके आओ खाना बनाने के लिए। पानी खत्म हो गया। ओके सर। ध्यान से जाना और पानी जो है पास के झरने से ही लाना और दूर में मत जाना। ओके सर। ये खाना बनाने का पानी जो है जल्दी जल्दी खत्म हो जाता है। अभी तो तुम लोग 2 लोग ही हो इधर पे। चलो जितना हो सके उतना पानी लेके आना। जी सर। और कुछ? हाँ, और जंगल से आते समय थोड़ा लकड़ी भी लेके आना। यस सर। यस सर। संभल के जाना, कोई भी शिकारी देखे छुप जाना। यस सर। चलो अभी जाओ। माजाखौ बुरिया मा होनखो? बे 50 बोसोरनि बुरियालाय मा होननो? खुसिजों फाग्ला जादों ब्रा। मा खुसिजों फाग्ला जादों आंखौ बुरिया नुनानै? औ फाग्लिनाय थानो हायाखै बुरिया। दा मा होनना बुंनाय नोङो आंनि बागै? डाइरेक्ट बुंनाय नामा बे सिख्लाया नोंजों हाबा जागोन होननानै? मा सानगोन बेबायदिब्लालाय? हमनो हागोन माथो बुरिया जोंफोरखौ फैसानि थाखाय सम्पतिनि थाखाय बोरायखौ गोसोथोदों हाबा जानो नागिरदों होननानै। मा होनना बुङो नोङो? थांलाय बुज्जालिना बेबायदि नङा, बेबायदि बुंनो नाङा। मोनथिगौ आंबो अबे लाइनाव मा बाथ्रा बुंनांगौ। मा बुंनाय नोङो? मा बुंनाय? बुंदोंब्रा आं बुंदों नोंखौ मोजांथार सिख्ला होननानै। जेनेबा फरायनोबो होननानै बुंदों, फरायनायावबो मोजांथारमोन। बिमा हारसिं बिफाया थैबाय, बेनिफ्राय फरायनायफोरा बेनिखायनो द्रप जाबाय। बेनिफ्राय दा जेनेबा बिमायाबो सेंग्रा नागिरगासिनो आरो मोजां सेंग्रा गोरोबनाय मोनबाथाय हाबा हरगोन होननानै बेबायदिनो बुंफ्लाबाय आरोलै। सेंग्रा नामा बेयो फथायबाय थानो? बोरायफ्रा एसे होनबानो बुजिखायो। हिजाव नागिरखानाय मानसि एसेबां फथायनायनि दरखार गैयाना बेखौ। बेनिफ्राय दे नों बेबायदि बुंबाय, बेनिफ्राय मा होनना बुंनाय बियो? आरो फट' हरबाय, फसायदोंना फसायाखै? फट'खौ नुनानैथ' फसायद्रायबाय आरोलै। माबा खालामखाबाय, नोंनि बाथ्राफोरखौ सोंबाय फट'फोरखौ नुनानै। ओरैनो सिगाङावथ' बुंखाबाय फट'खौ नुनानै पागलद्राय जाबाय आरो लाबोरै हरखादों बेसेबा समायना होननानै बुंदों आरो नोंखौ। बेनिफ्राय फंसे खोथा सोंदों आरो बोराया, बयफ्रेन्ड दंना गैयानो होनना सोंदों आरो। नों मा बुङा? गैला बयफ्रेन्डा थैबाय होनना बुंदों आं। आयौ मा? औ माथो फेसेल जामेला बयफ्रेन्ड दंमोन होनना लानो? गैला थैबाय होनना बुंबाय आरो। माथो बेनिफ्राय दा मा बुंबावखो? मा गाबोन रेडि जादो बोराया, गाबोन नोंखौ लोगो हमनो फैगोननो। आरो गाबोन जुदि फैनो हाथाराबो, जेनेबा सम गोरोबनाय सम मिलायनाय मोनाबा समफोरैबाबो फैथारगोननो बे साननैनि गेजेरावनो नोंखौ रेडि जाना थानो होदों। वाव नों खालि दा पार्टिखौल' होनोसो बावनाङा। बोरायखौ मोननायनि उनाव आंखौ बावनाङा, खरसा हरनो आंनो। बावाब्रा फाग्लिलाय मा बावलाबायनो। फाइनालि बोराया आंखौ लोगो हमफैसिगोन। बोरायखौ फैब्लानो गोदै बुंनानै फसायखानांसिगोन। बाराबा गुवाहाटियाव फैब्लानो बे कामाख्या मन्दिर मायबा मन्दिर दंसैना, बेफोरावनो हाबा जाना थांखागोन आं बोरायजों। फैखोथों बोराया, सप्तासे नेला आङो। आं मा सानदों बोराया फैब्लाथाय थांफाखानाय हामगोन नामा? आयु फाग्लिया एसेबां हाखु दाखु हाला नामा नोंलाय? फैसानि गाड्डायाव उन्दुनो लुबैथारबाय नामा नोङो? थानो हाथारला? नङाहाय मा, सोरबाबो बयफ्रेन्ड गोनां मानसिमोन ना, जेनेबा मा जायो मा मायो, बेनिखायनो जेबो प्रब्लेम जायैयावनो आंगो खालायना दोननायानो सिगां खालायना दोननायानो मोजां आंनिबा। गाबोन मावगोन समफोर नांगौ होननानै सानबाय थाब्ला गोबाव जायो। बेनिखायनो दोनै नङा दानो मावनांगौ। नोंनिसो गोसो फाग्लि, थांफानोबालाय थांफाखानो हागोन आरो। औ थांफाखागोन आं बोरायजों। खिन्थु नै नों आंखौ थगायाखैथ' जोमै, माबा नङाथ' बोराया खाना खुज्रा लेंग्रा सुज्रा बेमारिथ' नङा। आरे बाबा बेफोरजोंलाय नोंहालाय मा लोब्बा? नोङो धोन सम्पतिखौ बोरायजों हाबाल'सो जानो मोननांगौ। बोराया लेंग्रा लुंग्रा बेंगा खुज्रा जाजायो, खरा खुरि जाजायो, मा अरजाथों। नोंहा बेजों हाबासो जानांगौ, थांनोसो नांगौ, बिनि सम्पतियाव उन्दुसो मोननांगौ। नोंहालाय मा थैबा मोजांसो बोराया, थाबनो हौवा गोदान मोनगोन। औ खोथायालाय नंगौ नंमारनायालाय, नों बुंनायानो थारमार। औ आदा रनि, नोंखौ गोसोखांसिगोन आं आदा। नोंनि मोजां मोननाय फेभरेट मेगि संदोंमोन आं आदा। नोङो मेगिखौ बानलु गोसा होनानै पियास बुरजा होनानै संनो होयोमोन ना, बेबायदि संदोंमोन आं आदा। नाथाय नों जानो गैयानो आदा, बेखायनो दुखु मोनदों आं। दुखु मोनना नोंजों रायज्लायनो फैबाय आं आदा। नों आंखौ बेसेबां अनोमोन आदा, रायोब्लाबो आंनो गस्लानिफ्राय सेन्देलनिफ्राय जाग्रानिफ्राय गावनो होफैयोमोन आदा नोङो बियालाफासिनो। रुवाथिब्लाबो आं गावखौनो रुवाथि बायदि सानामोन आदा। नों आंखौ बिनानाव बायदि अनोमोन। नाथाय बबे बेसेबा गोजानाव गारलांखो नों आदा। नों बायदि
बिदालाय अबाव मोनफिनगोन आं आदा गावखौनो आं रुवाथि सानफ्लांलाय लाङामोन नों मानो जोंफोरखौ गारनानै थांखो आदा नोंखौ गोसोखांसोयो आङो आंजों रायज्लायग्रा मानसियानो गैला नांज्लायनोबो मानसि गैला नोंसो नांज्लायसैमोन आदा रायसोयोमोनबो गोथाव जायाबाबो दा रावबो रायग्रा मानसिबो गैला अनग्रा मानसिबो गैला मानो बेबायदि आदा जोंफोरखौ हरखाब गालांखो नोङो नोंनि अनगायै बे न'खरा बेसेबा दरसेसि आदा खुसि गैया इसोराबो मोजां मानसिफोरखौसो नोजोर होग्रोयो मोजां मानसिफोरखौसो लांग्रोयो बे संसारनिफ्राय बे साननि थाखायनो आं बेसेबा सान नेनानै दंमोन फाइनालि दिनैनि बे साना सफैथारबाय बे रितु माहाजोना बे रितु खांखिनि दावलेबा बेनो आंनि लामानि सु जाना दंमोन दा गैला बेबो फाग्लि जाबायब्ला मेन्टेल जाबायबा पेरालाइसबो जाबायब्ला आरो माथो नांबावगौ आंनो धोन सम्पति आरो फिसौज्ला गासैबो आंनि जासिगोन रनियाबोथ' थैबाय मा इसिबां मोजां खालायनानै होदों इसोरा माने गावबा गावनो प्रब्लेमफोरा गावबा गावनो सलिउसन जागासिनो थांनि र' रितु माहाजोन दावलेबनि न'आव बे खांखिनिनि न'आव थांनानै बे नोजाराखौ एसे नायहैनि आङो माबोरै जाना दङ बियो गोसोखौ बिनि बेबायदि अबस्थाखौ नुबोला बिराद सान्थि मोनखागोन आं आंनि बे गोसोखौ थांना फैनि मा थिगारो आं थाखानाबो फैनो हानाय रावबोथ' बादा होनो गोनां गैलानो फिसौज्लायाथ' आरो मा बेथ' आरो जेबो नङा फाइनासो दंफाङानो गैलाबालाय आरो मा बेथ' दालायसो आइ एम कामिं बक्सिया थानायमोनब्ला बे सानखौ नुनो मोननायमोनब्ला बेसे सान्थि मोनगौमोन आंनि फिसाज्लाया बे रितु हारामानि बरबादिखौ नायनो थाखायनो आं थांनानै दङ बिनि न'खरखौ सेफायनो थाखायनो थांनानै दंखायोमोन आं फदमा औ मादै फदमाखौ माबार गावसिनि न'आव थांनो होनायानो हामगोन नङाबा उनाव प्रब्लेम जाहैनो हानाय मा मादै माबा फदमा नोङो सुटि बिबाय थादोंमोन दि न'आव थांदो नोङो दायो न'आव दिनैनो औ दानो थांदो बारहुंखाया दोनना फैगोन दे दानो औ माने थारमाने नोंथ' मिथिगौआनो आरो न'खरा मारै जानानै दङ गोसोफोराबो गाज्रि एसे जोंफोरो गुबुन जायगायाव थांना फैनो नागिरदों नोंदाजों आंजों नोंथ' हारसिं माबोरैबा जागोन ना अबाव थांगोन मादै जों पाटनायावबो थांनो हानाय आरो पान्जाबावबो थांनो हानाय होमब्लाथ' नोंसोर गोबावथ' थागोन खोमा ने मादै औ बेबायदिनो जेनेबा थांथारनाय जाब्ला नोंनो खिन्थाहरगोन दे नों दा दिनै न'आव थांबानो जाबाय दा बारहुंखाया दोनना फैगोन नोंखौ नोङो मा लानो गोनां दोङो पेकिं खालाय थां औ जागोन दे होमबालाय नोंबो थांखानो नागिरबाय थादोंमोन नालाय सुटि मोनथाराखै बे जोंबो थांनायावनो नोंबो थांना फैदो औ दे र' होमब्लालाय आङो जिफोरखौ सोहैनि उफाय गैला आंनि आखायाव बेफोरबायदि खालायाबा आयै फदमाखौ दोनहैनांगौनो औ आबा जोंफोरनि खामानिया मावनांगौ खामानिया मावनायनि सम फैबाय माने हालाया जोंफोरनाव फैसिगोन जेबो प्रब्लेम जाया जाथों होननानै आं पदमाखौ बिनि न'आव एंगारहरनो नागिरदों जाहाथे जों खामानिखौ मोजाङैनो मावनो हायो आयै बेबायदि खालायमारगोन जोंफोरो औ मायबा नङा मायबा मोनसेथ' खालायथारनांगोन बे हालाया मोनथिबालाय जोंफोर खालायनायनि सिगां मोनथिया बियो बेखौ मोनथिनायनि समखौनो होआ जोंफोरो आबा बिस गोनां जिबौखौ खाथियाव लाखिनाया गावबा गावनि थाखायनो खैफोद बेनिखायनो बिस गोनां जिबौआव सौनायनि सिगांनो बे जिबौखौ जोंफोरनो दानगारनांगोन बे हालाया जोंफोरनि न'खरनि थाखाय बिससो आगोलबो बे जोंफोरनि न'खरखौ धंस' खालायबाय आरो दाबो आंखौ बुथारनो नाजाबावदों बेखौ जुदि ओरैनो बेबायदि खुलामाला एंगारनानै दोनो बे जोंफोर खानायखौबो बे संसारनिफ्राय गैया खालायगोन बे जोंफोरखौ एटेक खालायनायनि सिगांनो जोंफोरनो बेखौ खालायग्रोनांगोन आबा नङाब्ला बे जोंफोर सानैनि थाखाय बिराद गाज्रि जाहैगोन आयै बेथ' नंगौ बेयो जोबोद गाज्रि मानसिखा नङाब्ला जोंफोरनि अफिसाव थानानैनो जोंफोरनि अफिसनि मानसिखौनो नोंखौ बुथारनो थाखाय बिस होदों
बेखायनो बुंदों आं आबा जोंफोरखौ आलाय सिलाय माबा खालायनायनि सिगांनो बेखौनो जोंफोर आलाय सिलाय खालायगोन। खालि जों जाबायदि रायज्लायदोंमोन जा प्लेनिं खालायदों बेबायदि खालायलांबानो जाबाय। फैगोन ना बे बोराया नेनानै दङ नोंनि जम राजाया। फै नों हाला फै।